हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायबावबाय। आसाम पुलिस आपकामिं रिलिज जानो गोनां 3077 पस्टनि सायाव जों सावरायनो लादों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। दा पस्टआथ' ओंखारगोन लोगोफोर ABUB जेराव नोंथांमोना 10 पास 12 पास जादोंब्ला एप्लाइ खालामनो हागोन गोदानब्लाबो। बेनिफ्राय एफिआर साइन्सनि जाखानांगौ। एसआइआव नोंथांमोना सिम्पल ग्रेजुवेट जायोब्लानो एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे जायफ्रा ग्रेजुवेट जादों आन्डार 30 इयार्स नोंथांमोना ABUBआव एसआइआव एप्लाइखौ खालामनानै लाजोबनो हागोन। दा बेयाव हिन्जावफोर हौवाफोर गासिबो खालामनो हागोन। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट वाइज पस्ट थागोन ना थाया, नाथाय जुनियर एसिस्टेन्टआव थागोन। नोंथांमोना जुनियर एसिस्टेन्टआवहाय डिस्ट्रिक्ट वाइजआव एप्लाइखौ खालामनो हायो। स' बिदिब्ला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव। बेनिफ्राय बे नटिसआ दासिमबो पाब्लिश जादोंना जायाखै बेखौबो जों सावरायगोन आरो बे रिलिया माब्ला जाहैनायनि लामायाव थागोन दा बेखौबो जोङो नायगोन। स' बिदिब्ला जों थांसै भिडिअ अफिसियेल वेबसाइट कम्पानियाव, बेनो जाबाय SLPRB। दा लोगोफोर नटिसआथ' गोबां गोसारगासिनो दङ आरो गुबुन गुबुन चेनेलावबो होगासिनो दङ जे बेयो ओंखारमारगोन होननानै, नाथाय नंगौबो जामारगौ। थ' जोङो नंगौ होनना सानना लाथ'नो हायो। बेखायनो नोंथांमोना नांगौ डकुमेन्ट्सखौ रेडि जानानै एबा लानाया जोबोर मोजां, जाहाथे जों एप्लाइ जायोबा लोगो लोगो एप्लाइखौ खालामना लानो हायो आरो दानिया टाइमा बारा थाया। स' बिदिब्ला जों फैबाय SLPRBआव। दा बेयाव फैयोब्ला जों जेबो आपडेट मोना बिनि सायाव। डेट मिन्स बे एप्रुभ जायाखै, प्रसेसआव दङ। स' बिदिब्ला जों बेयाव जेब्लानोखि जोङो अफिसियेल एप्रुभ जायो अब्लासो जों बेयाव मोननाय जायो आरो माखासे गाइडलाइन्स एबा नटिफिकेसन। दा बेयाव जेबो गैया। दा बिदिब्ला जों नायसै बे नटिसखौ सोरनो हरदों आरो मानो हरनाय जादों। दा लोगोफोर जों नायसै बेयाव मोनसे नटिस, जाय नटिसआ भाइरेल जागासिनो दङ आरो सोरनो हरदों, मानो हरदों आरो माब्ला रिलिया जागोन आरो माब्ला बेखौ कन्डाक्ट खालामगोन। स' बेनि सायाव जों गासैबो सावरायगोन आरो लोगोसे नेक्स्टआव जों नायगोन माखासे काट अफ वाइसखौ जों नायगोन डिस्ट्रिक्ट वाइसनिखौ। स' बिदिब्ला बे जाबाय नटिसआ मोनसे भाइरेल जागासिनो दङ आरो बे अफिसियेल नटिस नङा। दा बेयाव मोनसे इनभाइटसो मोनसे नटिस फैदों जे बेखौ हरनाय जादों लोगोफोर। दा बेखौ हरदों, सोर हरदों, बेनो जाबाय फ्रम, नोंथांमोना नुनो मोन्दों बे जाबाय दिगन्त बरा IPS बियो। दा सेक्रेटारि अफिसनिफ्राय हरनाय जादों आरो सोरनो हरदों नोंथांमोना 2आव नायनो हागोन, बेनो जाबाय DGP। स' बेयाव 2आव नोंथांमोना नायदो DGPनो हरनाय जादों। मानि थाखाय हरदों बेखौबो लिरनाय दङ। दा साबजेक्टआव नोंथांमोना नुदों एप्रुभेल फर फिलिं आप। दा बेयाव माखासे भेकेन्सिखौ फिलआप खालामनो थाखायसो, एप्रुभ खालामनो थाखाय बेखौ हरनाय जादों, DGPनो हरदों। आरोबाव दानिया सोरनो हरगोन नायदो नोंथांमोना, बेयाव सार नुदों। दा बेयाव गभर्नर अफ आसामनो हरनाय जादों जाहाथे बे 3077 पस्टखौ फिलआप खालामो 2022नि सिगां 31 मार्च 2022। दा बेनि सिगां कन्डाक्ट खालामनो नाजादों। दा बेयाव मोनसे नटिस होदों आरो जे इनभाइट खालामदों जाहाथे 2022नि मार्चनि सिगां बेखौ लायो एबा रिलिज जायो। अब्ला जोंहा फेब्रुवारियाव जाहैनायनि चान्स थागोन। नोंथांमोना एप्लाइखौ डिसेम्बरहालागै एप्लाइ खालामनो हाहैनो हागौ। स' बिदिब्ला दा पस्टखौ जों नायसै। दा पस्टआ ABआव दङ 1429। दा बेयाव अल आसामसो, डिस्ट्रिक्ट वाइज गैया। डेट मिन्स जेनेरेल जागोन आरो STफ्रा खथा थाखायो, 10% थायोमोन सिगाङाव। बेनिफ्राय दानिया UB स्ट्रिमाव नायोब्ला कनस्टेबल UBआव 705 भेकेन्सिस दङ। HS पास जानांगोन। बेनिफ्राय ग्रेजुवेट जायोब्लाबो एप्लाइ खालामनो हायो। बेनिफ्राय SIआवबो UB लेभेलाव ग्रेजुवेट जानांगोन, पार्सेन्ट नाङा। दा भेकेन्सिया दङ 306 दङ, नोंथांमोना नुनो मोन्दों। बेनिफ्राय APHQआव जाहैबाय आसाम पुलिस हेडक्वार्टार होननाय जायो। दा बेयाव माखासे केडार लानाय जायो, जेरै स्टेन'ग्राफाराव 2 दङ, बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्टआवहाय 7 दङ। बे जाबाय हेडक्वार्टार लेभेलाव जागोन साख्रिया। दा बेनिफ्राय आरो बेखौनो लाबावगोन डिस्ट्रिक्ट वाइजआव। दानिया नायदो लोगोफोर, डिस्ट्रिक्ट वाइजआव भेकेन्सि ओंखारगोन स्टेन'ग्राफाराव, बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्टआव। दा बिदिब्ला भेकेन्सिया बेसेबां थागोननो जों नायसै, गाहायाव दङ। दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन डिस्ट्रिक्ट लायै डिस्ट्रिक्ट। बेनो जाबाय स्टेन'ग्राफाराव 8 थागोन, बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्टआवहाय 76 थागोन। जोङो एप्लाइ खालामनो हागोन ग्रेजुवेट जानाय लोगो लोगो बे पस्टनि थाखाय। बैसोआ जोंहा आन्डार 30 इयार्ससिम हायोमोन, नाथाय बे जोंहा जुनियर एसिस्टेन्टआव जों एप्लाइ खालामनो हायो आप टु 38 इयार्स एबा 43 इयार्ससिम जोंनि STफ्रा खालामनो हायो। दानिया एफिआरआव नायदो। दा एफिआरआव साइन्सनि जाखानांगौ, नोंथांमोना मिथिखागौ। जेरै बेयाव दङ SI दङ, कनस्टेबल दङ। SIआव ग्रेजुवेट जानांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना कनस्टेबल एप्लाइ खालामबा 10 पास जानांगोन आरो लोगोसे HS जानांगौ जानो हागौ। आरो भेकेन्सिया 441 दङ कनस्टेबलाव। दा बेयाव UB लिरनाय गैया, अब्ला नोंथांमोना 10 पासनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागौ। स' बिदिब्ला नोंथांमोना नुबावदों गाहायाव कारपेन्टार दङ, बेनिफ्राय कनस्टेबल, डिसपेच राइडार बेबादि दङ आरो 10। थ' बेनिफ्राय BDO दङ। दा BDOआव नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ बिनिसो दायो मोनथ'वाखै आपडेट।
तो दानिया जों गाहायाव माखासे गाइडलाइन्स मोनदों बेयाव बुंदों लोगोफोर माखासे एभेलेबल माने बाजेट जायोब्लासो बेखौ लानाय जागोन आरो लोगोसे बेयाव दङ दा एसटिफ्राबो खथा थागोन होनना बुंदों दा जोंहा 10% मोनोमोन सिगाङाव आरो बेखौ बुंदों लोगोफोर थाबैनो फिलआप खालामनो थाखाय नटिस खालामनाय जादों दा नोंथांमोना बेसेबां सैथो सानो बेखौ आं मिथिला नाथाय लोगोफोर नोंथांमोना बेखौ आन्दाज खालामनो हायो नटिस खालामनो हायो जे मार्चनि सिगां होदोंमोन ना मार्चनि 31 मार्चनि सिगां बेखौ कन्डाक्ट खालामनांगौ होननानै जुदि एप्रुभ जायोब्ला नटिफिकेसन ओंखारगोन आरो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन दा डिस्ट्रिक्ट वाइज भेकेन्सि थाया लोगोफोर दानि बेयाव होनाय मथेब्ला नाथाय जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन सफैगोन अब्ला जोङो नायनो हागोन गासैबो गाइडलाइन्सखौ दा बेयाव लिरनाय मथेब्ला लोगोफोर माखासेया डिस्ट्रिक्ट वाइज दङ जेरै जुनियर एसिस्टेन्टआव दङ नाथाय एबि इउबिआव होनाय गैया स' लोगोफोर बेनोसोमोन आपडेटआ दानिया मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो